रोखोमनि फैसा दङ। मोनसेया बे नैबे फैसाया बिराद गाबो, गोलैबाबो गाबो, नाथाय नैबे फैसाया गाबा, गोलैबाबो गाबा। नैबे लेभेलनि मानसिफ्रा गोबां एसेयावनो गाबनाङो, जेरावबो थोजासे गैया, सानब्लाबो मोनहास'आ, जेबो जाफुङा। नैबेयो बारा गाबनाङा, बे लेभेलाव थायोबा बारा गाबनाङा, जेराव बिस्रा दंनायमानि दं। जायनाव बेबादि फैसा दङ, बिसनाव दुखुबो गैया, दाहाबो गैया, जायो सिरि सिरि, मावो सिरि सिरि, जेखौ गोसो जायो मोनो सिरि सिरि। नाथाय लेभेलाबो बारायो। नैबे लेभेलनि फैसाया बेयाव थांनो थाखाय गोबां खस्थ' मोनो। अब्लाबो नाजानायाव जेननो नाङा, देरहानांगौ। नैबे लेभेलाव थायालासिनो नैबे लेभेलाव था लोगोफोर। नोंबो मोनजागोन, गुबुननोबो होनो हागोन, जेरावबो सान्थि जागोन। ओंखायनो लेभेलखौ बारायनानै